Má thầy này này. Giờ vào đây ní bút cái đầu lồng pén bút cái đầu. Má bây giờ. Má thầy đi à, giờ vào đây ní bút cái đầu rồi. Hai लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं दा न'खौ एसे बेमारजों खाना दोङो बेखौ आं साफा खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना बेमारजों खासिना दोङो न'आ आं बेखौ साफा खालामनोसै दा बेमारजों खाजोबना दोङो न'आ बेमारजों गोरा जाजोबना दोङो साफा खालामनो Mana bemadengnya sanci sanci deh, kasih orang mana kan bayarnya, mau sih berapa? Bingung. Đây là cái vấn đề được bemadeng ngày man giàu còn vậy, sao hamba bu kapin bay nên thầy bemadeng cái năng khai siêu mình siang rồi, vậy thì khai bay thằng này cái nữa. 사박한바는 그냥 잡을 때 유비마등은 하나를 사박한밥은 하빈 바인데 많은 하베데 이바 비비마등아 만부 사박한밥은 잡힌 바인데 니야 비키다는 혼자 좀 내가 바이 티도 홈는데 부자이만 부자관데 사박한밥은 하빈 바인데 이만 한만 유비마등은 하나 타베다 바태야 하나 부시어나 간지양 ओमफ्राय आङो न'खौ साफा खालामखांबाय ओमफ्राय आंनिया दा दिनै रबिबार ओमफ्राय हि सुनो दोङो आरो गांनैसो हिखौ सुना लानोसै आङो हियाबो बोरायनिबो दोङो आंनिबो गांनैसो दोङो सुना लानोसै आरो लानायखौ मोजां गानबाय ओमफ्राय सुनायखौ मावफिनदो आरो सोमना लाग्रोनोसै आं बेखौ सुना लाग्रोनो दिनै रबिबार ना रबिबाराव सुना लाखानि रबिबाराव ओमफ्राय सुना लानोसै ओमफ्राय आरो दंबावो jangan mengsir seperti Ganun katay, tagal mo tayo. Suwa ko. Ganun mo ganun tayo, dami. Ikabay tagal mo suwa ta. Ganun suwa mudah-mudahan sama-sama lu nilai gitu ya. No, sudah ko magsu. Sabi sa binalan siya ni. Dahil gudang macam ni kan hindi ukabay tayo suwa na. Kaya pala tuman gulog dayar. Angya hisuna cái bà thấy gam là kêu phải angya hisuna Ni berani pula. Sunat ơi, dong kita mesti mandi dong kalau sunat jangan. Suruh kan baik kita kami kan. Kasih nengsi man. Ini sunat ini kita kami nak pakai nengsi ya. Ini kan kita dong kalau sunat jangan. Này lồng pén khớ mi ai bữa này á. Sikar khăm thằng nào gan nó thằng được mệt. Sikar khăm thằng mình nghe. Ni hoặc là bilai pun kita nak face dah. Khadap dah. Mi malah sikar khăm thằng Nilai menbude, omprai, holidin kordau mabban ama menbude, omprai ada bere bidai menbude. Sabai ni ya, maka ini lah. Sabar ini pun kita lumpin pun kita. Mari ya. Maka ini ya, sabar ini pun kita urus. Mabus tu ini ya, mata ya pun kita wah. Hei, ganseng.
आं दा हिखौ सुखांनानै लाबाय ओमफ्राय आरो दा मोनसे खामानि दंबावो आरोना आंनि गद्रेजनि हिया लेथ्रा जाजोबना दोङो जाबिया गोबौ जाबाय इखौनो आं जाब्लायनोसै आरो दा नोंथांमोना नायलांबाय थादो र' रखिथिनि आङो मान लेथ्रा खाराब जाना दोङो रखिथिनि नायदो लोगोफोर माबायदि गालाय गुजाय जाजोबना दोङो नैया नाय मान गालाय गुजाय जाना दोङो इखौ बखनलाय इखौ लांलायनो गालाय गुजाय जालांजोबो जाबना दोनबाबो ओमफ्राय इखौ दा आं जाबनोसै बाहाय दिनै रबिबारनि खामानि गासैनो दिहुनजोबना लाग्रोजोबनोसै आङो मान आलाय गाजाय जाजोब्बाय हिफोरा जाबबाबो लेथ्रा जाफिनबाय थायो सिंनिखौ दिहुनबानो इखौ दिहुनबानो नागिरनानै दिहुनबानो गालाय गुजाय लेथ्रा जाफिनजोबो दिहुनजोबनानै आङो खेबसे गोदान जाफिनजोबो दानिया बोरायाबो जाबना होयो दे मालाबा मालाबा आं थिनो बोरायखौबो जाबना होले होननानैहा बोराया जाबना दोनो आरो बेबो जाबनो थिनबाथाय हि जाबनो जायो आंनो बिसिनाफोरखौबो साफा खालामनो जायो जानो खमाय हिफोरा लेथ्रा जाबाथाय जाबनानै थिनखायो आङो मालाबा जाबना दोनो साफा खालामना दोनो आरो ना जानो थेवबो जाबनांगौ आरो साफा खालामना दोनबाथाय जाबनानै दोनबाथाय आंनि लांगाफोरा बाहेरायाव बखारजोबना दोङो ओमफ्राय खेबसे खेबनैल' गाननानै सुनो बोरैबा नाङोलै ओंखायबाय आङो खेबथाम खेबब्रैसो गाननानै सुयो आरोना खेबसेल' दसेल' गानोना उनाव इखौ आरो बाहाय सुबाय थानो होननानै सुवालासिनो आं बाहेरायावनो दिहुनजोबना दोनदो आरो खेबनैफोरसो गाननानै सुसिगोन आरो इसान थाबद्राय सुबाथाय माबा हामा जालाङो दख'नाया ओंखायनो आं बारा थाब सुवा आङो ओमफ्राय खेबथाम खेबब्रैसो गाननासो सुखायो आङो लांगाखौ आरो दसेल'सो गाननाय जायोना दसे टाइमल'सो इमानबो गाननाय जाया दसे गाननायावनो सुबाय थानो बायो आरो लांगाया इमान गुलुद जायो सुबाथाय गिदिरना लांगाया नैबे जाबाय जेकेट गुफुर आंनि ओमफ्राय बिखौ गानबाथाय गोजांखाया बरिया गुदुं जाखायो ओमफ्राय गाननाबाथाय गानना थांनो हागोन आरोना बियो बरिया गुदुं जाखायो गोजांखाया इयो बरिया गाननो गाहाम होननानै नैबे जाबाय बिफंनि कट आं लाना फैदो आरो बिफंनि कटखौ कलेजाव गाननो होननानैहा बिफंनि कलेजनिमोन आं लाना फैदो कटखौ आं गाननांगोन होननानै मोजां नुदोंना आं दा हिखौ जाबखांनानै लाबाय बेनिफ्राय आङो बे मादोंबो साफा खालामबाय न'नि ओमफ्राय हिबो सुबाय आरो ओमफ्राय आं दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना दिनैनि भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन होमब्लाना दे बाय